माबानि माबायाव बेयाव मुसुखायाव आं जे बिबार बारनो मोनदों बेयाव आं मोजां मोनदों आरो बे जाबाय जोंहा गल्डेन जुबिलि सनाथि फोरबो बे सनाथि फोरबोखौ आं फैनानै मोजां मोनदों गुरुदेब कालिचरन बाबाया जोंहा बेनि फिल'सफिबो लानानै बर' हारिया थांनानै दं आरो मोजां साइन्टिफिक वे डिसिप्लिनै जोङो गावनि हारिखौ मोजाङै लांनांगौब्ला बिनि मोनसे शिक्षा दङ बे शिक्षाखौ जोङो लानानै सोलिगासिनो दं जिहेतु माने बाव आं बिबार बारना आंखौ लेंहरदों आं फैदों गोसो खुसियै गतिके आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो बे फोथाराव आंहा मोनसे गोदो फैदोंमोन आङो बेयाव माबानो थाखाय बेयाव माने दांलाय सुलाय जालायदोंमोन बे समाव जोङो माइरं साइरं होनो फैदोंमोन गय होनो फैदों बेखौ गोसोखांनानै आं गावखौनो माबा मोनदों आरो दिनै माने गावखौनो सेन्टिमेन्टेल मोनसे माबा मोनदों जायखिजाया बेयाव बिबार बावनो मोननानै गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो बे बिबार बावनाया नाथाय जोंनि गथै हारियानो बेखौ दिनै बावगोन आरो बे माने मोनसे मोजां मेसेज थांगोन जे जोंनि हारिया जोङो डिसिप्लिन मोजां आरो जों नोंखौ जेब्लाबो गोसोखांबाय थायो ब्रह्मदेब नोंखौ जों गोसोखांबाय थायो बे मोनसे बेखौ फोरमायदों जिहेतु गुरुदेब कालिचरन नङा जोंनिया बर' हारियाव धर्मआथ' दङ गोदो बिनि आवगायनो जोंना जे स्टार्ट खालामदों जों बेयाव आसलथे 1900 बेयाव जन्म जानानै जोंना बे 1860आव ओमफ्राय बिथाङा थैदोंमोन बे 1938आव थैदों दा बिनि जायनाखि पलिसि फिल'सफि बे फिल'सफिया जे जोंनि बर'फोरखौ जे दैखारलांदों बेहा जे मोनसे माबा दङ बिनि थाखायनो बे हारिनि थाखाय जिहेतु नांदोंमोन आरो बेखौ लानानैसो जों जे थांनानै थानो हागोन बे समाव जिनिखि गुलाय गुजाय दंमोन बिनि फिल'सफिखौ लानानैसो जों जे थांनानै थानो हागोन बेखौ जोङो बर' हारिया गथै मिथिदों जों बेनिखायनो जों बेखौ गुरुदेब होनना बुङो बेनो जोंनो गुरु माने प्रत्येक माबायानो निजा निजा गुरु थायो गतिके बे मोनसे जोंनि थाखाय गुरु नरे जोंनि बर' हारियाव धर्म जेनेबा बाथौ दङ बाथौआ जोंनि थाखाय धोरोम गथै बर' हारिनि थाखाय नाथाय जोङो बिनि गेजेरावनो जोंनि ब्रह्मदेब गुरुदेब कालिचरनाबो जोंनि धोरोम बिनि फिल'सफिया एसे बेलेग जेनिखि पलिसियाव जों थाङोबा जों गावखौनो गोजोननाय मोनगोन जों मोजां आग बारायनो हागोन बिनि थाखाय जोङो बेखौ गुरुदेब होननानै बुङो नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।